खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 जुन 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिनैनि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' बिजोंनि जेंना जेंसिफोरा सुस्रांजागोन होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिं दावथिंफोराव रोखा-रोखायै बुंदोंमोन। नाथाय दिनै बर' बिजोंनि थाखाय बर' फरायसाफोर, बर' फोरोंगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा लामायाव ओंखारबोनानै खुद्रि सारनांगौ जादों। बियार लोंबाय थानाय समावनो सासे सिख्लाया 9 ताला बिल्डिंनिफ्राय गोलैबोदों आरो जायगायावनो जिउ गोमादों। मुम्बाइआव सासे 19 बोसोर बैसोनि सिख्ला जालाया 9 ताला बिल्डिंनिफ्राय हरखाबै गोलैनानै जायगायावनो जिउ गोमानांगौ जादों। थैनाय सिख्लाया गावनि बयफ्रेन्ड आरो गुबुन लोगोफोरजों बिल्डिं गोजौआव बियार पार्टि खालामगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। थैनाय सिख्लानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो सिख्लाया पार्टि खालामबाय थानाय समाव हरखाबै गादला गोलैनानै बे जाथाया जादों। जोंनि बे सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोर जेरै मिज'राम, आसाम, मेघालया, अरुणाचल प्रदेश आरो गोबां रायजोफोराव गोबां अखा आरो बारहुंखा फैगासिनो दङ। जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि गुबुन गुबुन गामिफोरावबो गोबां अखा आरो बारहुंखा बारगासिनो दङ। नाथाय जोंनि बे आसामनि गोबां गामिफोराव दसे बारहुंखा फैब्लानो आरो दसे अखा हाब्लानो कारेन्ट थाया। नाथाय जोंनि बे साखाथिनि हादोर भुटान हादोराव जेसेबांखि सारअन्थाइ फैया मानो, बारहुंखा फैया मानो बा अखा बांखा फैया मानो अब्लाबो कारेन्ट थाङा। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलाव सानै दुथां सिखावनि उदखार। सानै दुथां सिखावफोरा सासे बर' आइजोनि एटिएम कार्डखौ सिख'नानै लाना खारलांनो नाजानाय समाव साखाथिनि मानसिफोरजों हमजानानै दोखो दोखो बुग्लिजादों आरो सानैबो सिखावफोरखौ लकेलनि मानसिफोरा हमनानै पुलिसनि आखायाव गथायहरनाय जादों। हमजानाय सानै सिखावफोरखौ धुबुरी डिस्ट्रिक्टनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। एटिएम कार्डनि पইচা তুলিম বুলি আহিছিলোঁ। মই যেতিয়া ভিতৰত সোমাওঁ তেতিয়া এজন মানুহ আছিল। তাৰপিছত সেই মানুহজন লৈ যোৱাৰ পিছত মই সোমালোঁ আৰু মই মানে কাৰ্ডটো সোমাই দিলোঁ। সোমাই দিয়াৰ সময়ত এজন মানুহ আহিল, মানে মূৰত হেলমেট আছিল। তাৰপিছত মই যেতিয়া মাৰোঁ, উইথড্ৰলটো মাৰোঁ আৰু তেতিয়া কয় আৰু কি আপোনাৰ মাৰাটো হোৱা নাই, নিজে মাৰিব খুজিছিল। মই ক'লোঁ মই কিয় ভুল কৰিম। তাৰপিছত মই নিজে নিজৰ মতে উলিয়ালোঁ আৰু কি পইচাটো। যেতিয়া পইচা উলিওৱা হ'ল তেতিয়া কাৰ্ডটো উলিয়াব লাগে। তেতিয়া কাৰ্ডটো উলিয়াওঁতে মোৰ হাতত অলপ ধাক্কা লগাই পেলাই মোৰ কাৰ্ডটো পেলাই দিলে। লগে লগে নিজে মোক হেল্প কৰিব বুলি কৰাৰ নিচিনা দেখুৱাইছে নেকি, কাৰ্ডটো বুটলি মোক দিলে। ময়ো নাচাই সোমাই ল'লোঁ। এক মুহূৰ্তৰ পিছত মই ভাবিলোঁ এনেকুৱাতো হয়, সলনি কৰি দিছে নেকি। উলিয়াই চাওঁ যে হয়, বেলেগৰ দি দিছে আৰু মোৰ নিজৰটো লৈ পেলাই ওলাল। বেংকৰ এটিএমৰ ভিতৰত সোমাইছে, নিজে কিন্তু পইচা উলিয়া নাই। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।